समुदायों যদি তেওঁলোকে যুদ্ধ ঘোষণা কৰে আমিও যুদ্ধ কৰিবলৈ সাজু আছো আমি যুদ্ধ কৰিবলৈ সাজু আছো কেৱল তেওঁলোকৰ ওচৰতে হেণ্ডান টকা নাই তেওঁলোকে সংগঠনৰ নেতৃত্বদাৰী হৈ পেলাই সন্ত্ৰাসবাদী সংগঠনৰ দৰে কথা কোৱাব তেওঁলোকে বাদ দিয়ক गिबियावनो गासैखौबो खुलुमहरनाय जाबाय लोगोसे आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लानाय जाबाय मोनद' हारिनि एसटी स्टेटास मोननो थाखाय लानो थाखाय आन्दोलन खालामनायनि हेंथा आसाम स्टेटनि थागिबि अरिजिनेल ट्राइबेल हारिनि सुबुंफोराबो प्रटेस्ट खालामनाय आन्दोलन खालामनाय आरो गोबां रोखोमनि गोबां हेंथानि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों आरो डेफिनेटलि बे मोनद' हारिनि एसटी डिमान्ड खालामनायनि हेंथा जों बयबो हेंथा जानानै बाथ्रा बुंनांगोन हेंथा जानानै जोङो प्रटेस्ट खालामखानांगोन दिनै जों नुदों भारत हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथाङाबो बे मोनद' हारिनि एसटी डिमान्डखौ लानानै गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंदों अहम मोटक मोरन चुटिया कोच-राजवंशी और शाह जनगोष्ठी को जनजाति का दर्जा देने पर भी काम कर रही है थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सिइएमनि चेयाराव जिरायनानै 5 बोसोर सालायलांबाय आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो हानि पाट्टा होगोनखौ लानानै राजनिति खालामनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोन्दों थिग बेफोरबायदिनो बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि साराबो हानि पाट्टा होनायखौ लानानै राजनिति खालामनानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों दिनैयो बर'नि साफ्रोमबो पलिटिकेल लिडार आरो लिडारफोरा पलिटिकेल पावार मोनखांनायनि उनावहाय हानि पाट्टा होगोनखौ लानानै राजनिति खालामनानै गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो थांनायखौ जोंहा बुंनांगौ बादा होनांगौ खोथा गैया नाथाय हानि पाट्टा होगोनखौ लानानै एसेबां राजनिति खालामनो जुदि रोंथारदोंब्ला बै 2014 मायथाइयाव आदिबासि आरो बर'नि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जालांदोंमोन आरो बे दावहायाव गोबां बर'नि न' बांफोरा सावजानानै होजादोंमोन जायनि थाखाय गावबा गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय बै मजाबारि ओनसोलनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना गावसोरनि न' बांखौ गारनानै गुबुन दाबसे जायगायाव थाफैनो गोनां जानानै फैदोंमोन आरो बै मजाबारि ओनसोलनि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना गावसोरनि खाबोनाय बै न'आव थांनानै बिसोरो थाहैफिननो हायाखै गावसोरनि थाखानाय बै हायाव थांनानै बिसोरो थाहैफिननो हायाखै बे माखासे नुथायखौ जोंनि बर'नि थाखानाय बे बिटिसि गभर्नमेन्टखौ खनले सलायफ्लेबाय थानो मोननाय बै बर'नि लिडार दैदेनगिरिफ्रा नुगोना नुवाखै बिसोराव एसेबां हारिनि सेन्टिमेन्टेल दंब्ला दिनै जोंनि हायावनो जोंनि बर' फिसाफ्रा मानो रैखाथि गैया लाजिनाय दंना गैया नोंसोरो हा बे पलिटिकेल प्लेटफर्मनि पलिटिकेल पावारखौ मा घन्टानो नोंसोरो आखायाव लानानै सामलायनो थांदों मा घन्टानो हा लाजिनांगौ नोंसोरो जोंनि बर' हारिनि माखासे बर' फिसाफोरा बर' हारिखौ रैखाथि होनो थाखायनो गुबुन हारिजों थांनाय माखासे समफोराव दानलाय सुलाय खालामनो गोनां जानानै फैदोंमोन आरो दानलाय सुलाय जोबखांनायनि उनावहाय गावसोरनि थाखानाय हायाव थांनानै थाहैफिननो हायाखै गावसोरनि खाखाबोनाय बै न' बांफोराव थांनानै थाहैफिननो हायाखै बै थाहैफिननो हायै दिनैसिमबो थांनानै थाहैनो हायै बै बर' फिसाफोरनि हाफोरखौ थाखानाय हाफोरखौ बर'नि बै लिडार दैदेनगिरिफ्रा मा घन्टानो होनो हायाखै अब्ला दिनैयो मा बिमा खर'नो बे पलिटिकेल प्लेटफर्माव थानानै पलिटिकेल पावारखौ लानानै मा बे एंगेलनि मा पलिटिकेल खालामनो थांदों बिसोरलाय राजनिति पलिटिक्सखौ जों बर' हारिनि बिदा फंबायनि गेजेराव खालामनोसो नोंसोर बे पलिटिकेल पावारखौ लानो थांदों नामा हा जे আমি পজিটিভ কৰিব গৈ আছো এই আন্দোলনটো কিয় কৰিব লাগে 6 জনগোষ্ঠী ট্ৰাইবেল ভাৰত চৰকাৰে দিবলৈ গৈ আছে ইয়াত খবৰ লগা আমাৰ একো নাই बे मोनद' हारिनि एसटी डिमान्ड खालामनायखौ केबिनेटआ एप्रुभ खालामनानै रिपर्ट हरनायखौबो जों दिनै नुनो मोन्दों दा दिनैयो बे मोनद' हारिनि एसटी डिमान्ड खालामनायखौ लानानै आरो मेजरलि जोंनि बिटिसि बिटिआर ओनसोलनि सिङाव कोच-राजबंशी हारिनि एसटी डिमान्ड खालामनाय आरो सा जनगोष्ठी आदिबासिफोरनि एसटी डिमान्ड खालामनायखौ लानानै बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ दायनिगिरि खालामनो नाजानाय आरो दायनिगिरि खालामनो नाजानाय माखासे बाथ्राफोरा ओरैनो बेरखाङाखै जेराव बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों रोखा बुंदोंमोन
जे एसटी लागे ना माटिर पाट्टा लागे होननानै लोगोसे बे कच-राजबंशी हारि आरो आदिबासी हारिनि एसटी स्टेटास डिमान्ड खालामनायाव BPF हानजाया दानि मानगोनां हाग्रामा महिलारि सारमोननि दैदेननाय BTC गभर्नमेन्टआ जेबो बाधा गैया जेबो अबजेक्सन गैया आरो गोनांथि जायोबा NOC खौ जोङो हरनोबो राजि नांबावगौ बायदि जायोबा लोगोसे मेजर मोनसे पइन्टआ जाहैबाय मा एसटी लागे ना माटिर पाट्टा लागे दा बे जादों मोनसे मेजर पइन्ट जायनि थाखाय दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ बे एसटी डिमान्ड खालामनायनि बिथिङाव स्पेसियली कच-राजबंशी आरो आदिबासीनि माखासे एसटी डिमान्डखौ लानानै टार्गेट खालामनानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुनो मोन्दों डेफिनेटलि बुंखागोन आरो बेनिनि गेजेराव जायफोर माखासे मानसिफोरा बुंदों बेनिनि गेजेराव 90% मानसिफोरा गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो थाखाय बाथ्रा बुंनायखौबो जों नुनो मोन्दों आरो बे बिथिंखौ जों रायजो राजा जनसाधारन जायफोर रायजो राजा मानगोनां आइ आफा रायजो राजाफोरा पलिटिक्सजों खुनु मोनसे इनभल्भ गैया बे बाथ्राखौ नोजोर होनांगोन सोरनिबा जानला मेला खोथा बुंनायाव जों गोजावलाबायनानै जों आरोबाव फिन सोरखौबा मोजां साननानै जों सापर्ट होनायनि उनावहाय गाज्रि रिजाल्ट मोनहैनाय बेफोरबायदि खालामनानै दालाबावसै जोंनि बर' माहारिखौ दैदेनबोनाय ओरैबायदि माखासे गेदेर गेदेर दैदेनगिरिफोर दङ जायफोर माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेरनिफ्राय माखासे दैदेनगिरिफ्रा माहारियारि आफाद बायदियाव थानानै जोंनि माहारिखौ दैदेनबोदों आरो माखासे दैदेनगिरिफ्रा आखायाव आइजें लानानै जोंनि बर' माहारिखौ रैखाथि होनायजों लोगोसे बर' माहारिनि उदांस्रिनि थांखि जोंनि बर' माहारिनि माखासे सिस्टेमखौ गोख्रों सिस्टेमाव लाबोनायजों लोगोसे दैदेनबोदों थांनाय माखासे गोलाव समाव जों नुनो मोन्दों माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे राइटिं पेडनि गेजेरजों आरो बे मोनसे राइटिं पेडनि जिथु लाइजामा ससियेल मिडियायाव गोसारबाय थानायखौ जों नुनो मोन्दों जे बुंदों माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि राइटिं पेडआव लिरनायाव जों नुनो मोन्दों जे बे कच-राजबंशी हारिनो एसटी स्टेटास होनो थांनायाव आरो जुदि होयोब्ला जाहाथे थाखानाय जोंनि बे अरिजिनेल एसटी हारिनि मोनथायफोरा थामोनथाफोरा जेबो खहा जानो मोना होननानै बेबोथ' मोनसे बिसोरनि सापर्टिं र'ल थानाय बाथ्रा बुंनाय जादोंना दिनै सोर बर'नि लिडारा बेखौ दायित्व लागोन बेनि बिबानखौ लागोन जे बै जाय हारिफ्रा एसटी डिमान्ड खालामदों बिसोरनि एसटी होनायाव जोंनि थाखानाय मोनथायफोरा जेबो खहा जाया होननानै जेबो खहा जानाय नङा होननानै सोर बिबान लागोन जोंनि बर'नि जोंनि ट्राइबेल हारिनि बै गेदेमा लिडारफ्रा दा दिनै जोंनि बर' हारिनि बै माखासे लिडार दैदेनगिरिफ्रा बै गुबुन हारिनि एसटी स्टेटास डिमान्ड खालामनायखौ हेफाजाब होगोननि रादायखौ होनानै गावबा गावनि माखासे मुलाम्फाखौ थांनाय बेसेबा सिगाङावनो लाखांखाजोब्बाय बिसोरा उदै बुंखाजोब्बाय दा बे कच-राजबंशी आरो सा जनगोष्ठी आदिबासी हारिनि एसटी डिमान्ड खालामनायाव हेफाजाब होगोननि बाथ्राखौ लानानै जों जुदि गोथौ गोसोजों साननानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला बर' हारिनि साफ्रोमबो पलिटिकेल लिडार आरो बै माखासे लिडारफ्रा दाय दङ एसेबाबो गासिबो दायनिगिरि मिथिगौ दिनै बै माखासे पलिटिकेल लिडारफोरनि थाखाय बै माखासे लिडारफोरनि थाखाय जों रायजो राजाफ्रा माखासे बिबानखौ रुजुनानै लामा गाथे गाथे बाथ्रा बुंनो गोनां जानानै फैयो आरो समा जुदि क्रिटिकेल जाथारोबा आखायाव सेखाजों रुवा लानानै जोङो दावहा नांनोबो गोनांथि जानानै फैयो जोंनि हारिखौ बासायनो थाखाय दानलाय सुलाय खालामनायाव दावहा नांनायाव रावबो सैमा पलिटिकेल लिडार आरो बै बर'नि गेदेर गेदेर लिडारफ्रा जोंजों सेखा जं रुवा लानानै गसंथाफैया बिसोर गावसोरनि बै हारिनि बेसेन फाननानै लुनाय बै लाक्जारि बिल्डिं न' सिङाव एसि रुम सिङाव थानानै टिभि नायनानै बहा मा जादों आखायाव मबाइल लानानै बबेसे साबैसे बर' फिसाफ्रा फुथार जाखो साबैसे बर' बिमा माहारिफ्रा जिनाहारि खालामजानानै फुथार जाखो बेफोरखौ बै मबाइल बै टिभि निउसनि गेजेरजों बिसोरो खौरां लाबाय थायो नाथाय बिसोरो जोंनो सेखा जं रुवा लानानै दावहा नांफैनोथ' हायानो बिसोरो गावसोरनि आखायाव थानाय गावसोरनि आखायाव मोननाय जा पलिटिकेल पावार बै पलिटिकेल पावारखौ बिसोरो जोंनि रायजो राजानि जोंनि हारिनि अलखदनि समाव नांगौनि समाव बिसोरो बाहायनोबो हाया जाय माखासे पलिटिकेल पावारखौ जोंनि हारिनि माबा मोनसे अलखदनि समाव बाहायनो हागोननि थाखाय जों बर' हारिनि माखासे लिडार्सफोरखौ जों बर' हारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना गावबा गावनि मोनफा मोनफा बेसेन गोसा पस्टआव थुनानै देरहासार होहरो नाथाय बिसोर मा खालामो
बै गावनि बिसि फिसाय गथ' गथायफोरनो दामि दामि ड्रेस बायना होनाय दामि दामि गारि लानाय प्रपार्टि आरजिनायाव बिसोरो मुखुब जानानै थायो जाय हारिया दिनै एसटि डिमान्ड खालामदों पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों डिमान्ड खालामदों आरो बैसोरनि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों डिमान्ड खालामनाय एसटिखौ पलिटिकेलजों इनभल्भ थानाय बै माखासे पलिटिकेल लिडारफोरा सापर्टिं रलाव थानानै बाथ्रा बुंदों गमामायैनो बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों बै मोनद' हारिनि एसटि डिमान्ड खालामनाया मोगथां महर मोनोब्ला बै जायफोर पलिटिकेल लिडारफोरा सापर्टिं रलाव थानानै बाथ्रा बुंदों बैसोरो गुबै दायनिगिरि जाजोबगोन दिनैनि समनिल' नङा बै गारबोनाय बै समावबो जाय बर'नि लिडार दैदेनगिरिफ्रा सापर्ट होनानै बाथ्रा बुंबोदोंमोन बै गारबोनाय समनिफ्राय लानानै दिनैनि समसिमहालागै जेसेबांखिनि बर'नि लिडार दैदेनगिरिफ्रा बिसोरनि एसटि डिमान्ड खालामनायाव सापर्टिं रल थानानै बाथ्रा बुंबोदों बैसोर साफ्रोमबो दायनिगिरि जागोन सोरबा सासेखौल' नारसिननो नागिरबा जानाय नङा दिनै आरो हारिनि अलखदनि समाव ना पलिटिक्सआ देरसिन ना सोरबा बर'नि पलिटिकेल लिडारा देरसिन ना बर'नि सोरबा दैदेनगिरिया देरसिन जानो हायो रावबो मालाबाबो देरसिन जानो हाया आरो दिनैयो बर' हारिनि बिखायाव गोबां माहारियारि आफादफोर दङ गोदानै जोनोम होजानाय माखासे माहारियारि आफादफोरबो दङ नाथाय जों नुदों आरो बांसिन नुदों बे थांनाय 5 बोसोरनिफ्राय बै बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि गेदेर गेदेर मैखोम बिबानगिरिफ्रा गावसोरनि नांगौनि गावसोरनि गोनांथिनि समावल' खुगा सिनानै बाथ्रा बुंनाय आरो बै गावसोरनि गोनांथिनि समाव जेब्ला खुगा सिनानै बाथ्रा बुङो बै समावबो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ लोगोसे जोंनि बर' हारिनि देरफुनाय फरायफुनाय इयुन जेनेरेसनफोरखौ बिसोरो बाहायो नाथाय जेब्ला जोंनि रायजोनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि अलखदनि सम फैयो बै समाव बै माहारियारि आफादफोरनि माखासे गेदेर गेदेर बिबानगिरिफ्रा नुबाबो नुयै बायदि जानानै थायो खोनाबाबो खोनायै बायदि जानानै थायो मानो जाहोना बेनो बिसोरो आन्दोआव सोरबा पलिटिकेल लिडारनि सामसागिरि जानानै दङ माबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि बिसोरो येस मेन जानानै दङ जायनि थाखाय बिसोरो जोंनि रायजो राजानि अलखदनि समाव नांगौनि समाव बिसोर बाथ्रा बुंनो हाया आरो जुदि बाथ्रा बुंफैयोब्ला बिसोरनि माखासे पलिटिकेलजों इनभल्भ थानाय बै खामानिफ्रा बिस्रा खहा जायो दिनै सैथो बाथ्रा जे माहारियारि आफादनि सोरबा लिडार सोरबा दैदेनगिरिया सिंजों माबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों रिलेशनशिप थानानै खामानि मावबोबाय थादों सा ससेयाव फैनानै जोगार जादों बिनि हेंथा बै माहारियारि आफादनि दैदेनगिरिया बाथ्रा बुंदों थिग बेफोरबायदिनो बै माखासे माहारियारि आफादनि लिडार दैदेनगिरिफ्राबो जेब्ला गावसोरनि सिस्टेमा डिस्ट्रय जायो अब्लासो बिसोरनि हेंथा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों बेबायदि स्टाइलबा जानाय नङा सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा मोनसेल' बाथ्राया जाहैबाय मा गोलाव सम सोमावसारबोनायनि उनावहाय बिएससि बिटिसि बिटिआर बायदि जों मोननो हादों आरो जा मोनसे पलिटिकेल सिस्टेम मोन्दों बेखौबो इउनाइटेडलि सोलिनो सामलायनो नाजा नङाब्ला जाखिनि मोनबोदों सोमावसारनायनि गेजेरजों गोनांथि जायोब्ला बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना जुदि लुबैनाय बायदिब्ला गासैखौबो डिस्ट्रय खालामनानै सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनो जानजि खाफ्रायनाया मोजांखा सिदा बाथ्रा आरो बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोमावसारनाया माबा मोनसे आफादनि आन्दाराव जाया गासैबो हुलु हुला बर' रायजोनिनो बियो सोमावसारनाय सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय सिदा बाथ्रा गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि